खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदा निसान इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेल फिथाइनि साहा। नोंथांमोनहा मालाबा मोनलोंफेरबाय नामा बेल फिथाइजों माबोरै साहा बानायो? दा आंथ' मोनलोंफेराखै। मैया दाख्लैसो आब' फुजिया जोंहा बर' काजोन चेनेलाव आब' फुजिया बिदिनो बर'नि जानाय लोंनाय भिडिअ आगारबाय थादों। बे भिडिअ मोनसे मैया बेल फिथाइनि साहा मैया दाख्लै बेल फिथाइनि साहा बानायनानै लोंनाय भिडिअखौ आगारदों। आलासिबो लेंहरलायथारदोंमोन जोंनि बे IAS अफिसारनि दाख्लैसो जालांनाय फोरमान ब्रह्मखौ। दा बिथांनो लोंहोदों स्पेसियेल बे साहाखौ। दा आं मोनलोंफेराखै, बिनि टेस्टखौ आङो लानो बिराद एक्साइटेड, फुल एक्साइटेड आरोना। बेल फिथाइनिबो जे साहा जायो आं बेखौ मिथियामोन। दा न'आवनो बेल फिथाइ दंनायखाय आङो बेल फिथाइखौ हानबाय। दा हानानै आं फोराननानै साहा लोंसिगोन। दा नोंथांमोना भिडिअ नुलांगोन, नायलांदो जोबजासे। दा भिडिअखौ नायलांदों बेल फिथाइनि साहा माबायदि जायो बिनि टेस्टखौ नोंथांमोनाबो नाय न'आव जुदि बेल फिथाइ दङबा, आरो गैयाबा आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन। आं बुरजा हाखानोसै बुरजा फोराननानै लोंनो सोरबा लोंनो लुबैनाय लोंफेरनायफोरनो फुदुंना होनोसै आलासिफोरनो स्पेसियेल। दा भिडिअखौ नायलांदो। बेल फिथाइया नैबेनो। दा बेल फिथाइखौ आं हाग्रोबाय। हाखांनायनि उनाव साखा साखा हाबा साबसिन नुयो माथो। फिथाइखौ हाखांबाय आङो, दानिया सान्द्रियाव फेनलाबाय, फोराननोसै। सानबेसे लायो नायनोसै। जोंना बेल फिथाइया रेडि जाबाय, रानबाय नै साहा फुदुंसिगोन। साहा नायदों साहाखौ फुदुंना लोंनानै टेस्टखौ माबायदि मोनो नायनो नोंसोर एसे खोन्थानोसै। हाय लोगोफोर, दिनैनि बेल फिथाइनि साहाखौ लोंनो थाखाय आंजों सासे आलासि दंफैयो। जोंहा बिहोमा बसुमतारी। दे साहाखौ लोंनायदो आसोल। वाव, वान शट। माबायदि साहाया? हा? बड'लेण्डनि साहा। आदसा, बे बड'लेण्डनि साहानो गोथावथार जाहैदों। आंबो लोंनायनोसै दा माबायदि मोनो। है नंमारगौबोथ', सेनाबो आलादाथार। गोथावथ'। नों मालाबा मोनलोंफेरबायमोन नामा आजा? होद अबाव मोननो आंलाय? माला मोननो आलाय नोङो साहाखौ? फुदुङा दिनैसो फुदुंदो आङो साहाखौ। माब्ला मैया मोनलोंखो नोङो? दा लोगोफोर, साहायाथ' मोजाङानो जाथारो। नोंथांमोनहाबो बायनानै लोंदो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम चेनेलखौ, आरो शेयार खालाम। आरो माबाफोर सोंनो एसे कुइसनफोर दंबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय। आरो बेल फिथाइ आंनाव दंबावो, बे गोराना। नोंथांमोननो नांगौबा ट्राइ खालामनांगौबा हरगोन आङो। कन्टेक्ट खालाम, कमेन्टआव हो। दा बेखिनियानो। थेंक इउ।